हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय स' लोगोफोर नै आं दायो बिजनियाव थांनो नागिरदों आरो बिमाखौ लोगो हमनो थांगोन आङो बिमा फैगासिनो बङाइगावनि जोंनि ओमफ्राय बेंकआवबो एसे हाबबोनाय जागोन नामाथाय बेंकआवबो एसे खामानि दङ फिसानो ओमफ्राय सम मोनोबा हाबबोनोसै आरोना बेंकआवबो बेंकनिबो खामानिखौ मावबोनोसै थ' लोगोफोर आं दायो बोरायखौ नेगासिनो आरोना जोंहा न'आ नैबे सिद्दायानो आरो ओमफ्राय नेगासिनो फैगासिनो इदि ओमफ्राय जों लामायाव फैग्रा दाफैबाय फिसाला जानानै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो दे बिदि लोगोफोर नै फैबाय ओरैनो थांबाय थानोसै मोजां जाजोबबासो आराम जासिगोन लोगो मोनफैबाय बिमाखौ आयु नै उनुसनि चक्लेटआ बोरोथो थफ्ला थफ्लिफ्रालाय जिबैजों बाबथाबबाय थाबाय फैदो बिजनि न'आव थांबा थांला हो मानो थुदो बबेबा थांगोन ना मागोन आयालाय थाङा औ माथो बाजैया लिंहरदोंमोन बाजै लुसमा बेरायनोबा होननानै ओरैनो साहा लोंलांना थांथों होननानै एथ' गोजाननिफ्राय फैनानै आरो लोगो लोगो ओरैनो थांनाय होननानै आबै फैगासिनो बिजनिनि आबै होनगासिनो नोंखौ फुंनिफ्रायनो सोर थांनोबालाय ओमफ्राय नै लोगोफोर बिमाया माबा माबि देलायग्रा लायोनो ओमफ्राय बे देलायग्रा दखान हाबफैबाय आरो एसे नोंथांमोना लांबाय थादो मा लाखो मा माखो थांसै होनदो आबैखौ फिरफिलि गाखोनोसै जोंहा थांदो होनबा आयै गारियाव थांगोन नों बबेहाय बेहाय दे थांदो दे थांदो ओमफ्राय जोंहा माजों थांबावनांगौथाय ससेया फिरफिलियाव गाखोबाय दे जों आबैखौ दोननानै फैबाय बिमाखौ दोनना फैबाय आरो आइखौ ओमफ्राय दोनना फैनानै जोङो दा थांफिनसै ओमफ्राय औ स' लोगोफोर सफैबाय आरो नै न'आवहाय ओमफ्राय बारा भिडिअ लाबोबाय थायासै आङो लामाफ्राव ओमफ्राय नै बेखौ लायनो थांदोंमोन आरोना बिमाया बेखौ हरफाबाय लाड्डु माबानि मा होनोमोनलाय माइब्रानि लाड्डु आरोखि बेखौ लाबोदोंमोन 40 थाखा गोदै गोथाव आराम एवथारदों ओमफ्राय स' लोगोफोर आंनि भिडिअ बेखिनियानोमोन मोजां मोनबा प्लिज लाइक खालामनानै होलांदो थ' थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय